Baik, hari kaham, जों दिनै कायसा प्रेस मिट खालामनो थांनो दंबावो जोंनि YTF तेलेमुरा पलिटिकल डिस्ट्रिक्ट नि कमिटी आबो जों ताव एनाउन्स खालामनायखौ आबो जों दिनै खालामनो थांनो दंबावो आं आबो बुं सारलाय दङ तेलेमुरा पलिटिकल डिस्ट्रिक्ट कमिटी नि प्रेसिडेंट का बरम गोनां पाठानलाल जमातिया आबोनि आगोलो वर्किंग प्रेसिडेंट दङ तीनजना गौरव देबबर्मा अलिक देबबर्मा मनोज देबबर्मा आबोनि आगोल दङ वाइस प्रेसिडेंट नगेंद्र रुपिनी तरुणी देबबर्मा शंभु चंद्र जमातिया अमृत देबबर्मा जेकी देबबर्मा रानू देबबर्मा आबोनि आगोल दङ सेक्रेटारि विजय रियांग दिनेश देबबर्मा पीयूष देबबर्मा जयचंद्र जमातिया किरण देबबर्मा निशेन देबबर्मा नीलकांत देबबर्मा अमित रुपिनी फाइनेंस सेक्रेटारि दङ मानिक देबबर्मा शंकर देबबर्मा अर्गेनाइज सेक्रेटारि अनुपल देबबर्मा आबोनि आगोल खायनोहाय जों अबके सिमना एक नं सिमना कन्स्टिट्यूएंसी जे ब्लक कमिटी YTF नि आबोनि बुङो प्रेसिडेंट सलमान देबबर्मा वर्किंग प्रेसिडेंट जरा देबबर्मा उत्पल देबबर्मा राहुल देबबर्मा तापस देबबर्मा नीरज देबबर्मा वाइस प्रेसिडेंट दङ बर्णकिशोर देबबर्मा बिट्टू देबबर्मा सबीर देबबर्मा किशोर देबबर्मा सुकांत देबबर्मा आबोनि आगोलो सेक्रेटारि दङ बयार देबबर्मा प्रशांत देबबर्मा हामतोरफा देबबर्मा दिनेश देबबर्मा शंकर देबबर्मा अर्गेनाइज सेक्रेटारि दङ हिरणमय देबबर्मा अमित देबबर्मा समरजित देबबर्मा जहेश देबबर्मा केसियार उजित देबबर्मा केसियार दङ तीनजना एलास देबबर्मा हिरण देबबर्मा सुनील देबबर्मा जोंहाबो जोंनि प्रेसिडेंटनि थ्रुयै एबा जोंनि जे YTF नि जे पेज दंमानि जोंनि ससियेल मिडियाआव बा जोंनि जे ग्रुप दंमानि जोंहा जागाव आवनो जों सप्ताहनि आगोल जों गारि होनाय